नैबेखौनो जानोसै एसे देरबावगौमोन बेयो बारा देरासै मा नाम मोनलायनिया माबा रौ ब्रेकेट हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दा मानि ब्लगखौनो बानायथाराखैहाय आङो मा बुंनो लोगोफोर आङो इउटुबार नंला नालाय टेलरसो जाबाय बिनिखायनो ब्लगफोरखौनो बारा बानायनो गोसो जाबाङाखै बेलेग खामानियाव बेस्थ ओमफ्राय दिनै एसे फिसासा ब्लग लानानै फैदों आरोना जोङो मागोआथ' जाबायानो होनजायो ओमफ्रायो जोंहा दिनै एसे फिथा बानायनोसै बेबो मात्र एनथाबल' माने दिनै एनथाबल' बानायगोन ओमफ्राय गाबोनफोरबो एसे अनासि अनासि लाड्डु ओमफ्राय बै नारेंखलनि गुलगुला बेफोरखौ एसे बानायगोन आरो ओमफ्राय आङो दिनै बानायनायखौल' देखायगोन एनथाबखौ ओमफ्राय आं माबायदि जागोनथाय फिथाइया मालाबा एनथाबफोरा जि खायलाब खुलाब जाथारना ओमफ्राय मालाबा मोजाङानो जायो जानायालाय मागो दमासि फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय खुलुमबाय रायजोफोर मागो दमासि फोरबोआव बयबो फिथा बानायनानै जालायदो जोंहाबो बानायनोसै देखांबाय दहाय जोंहा बानायनोसै गाहायानो गोजौ नों जालायदों बानाय मुथु एनथाबखौ मुथुआ मालाबाबो फिथा बानायफेराखै दिनै आं बानायफेराखै बानाया नङा दिनै फार्स्ट टाइम मोनसेबा मोननै बानायहोगोन आरोना आङो मुथुनि फिथाइया माबायदि जायो नोंथांमोना नायबानो जाबाय आंलाय एसे रोंखायो रोंनायालाय गाहाय खालामफोरा जि नायखानांदों ओमफ्रायथ' मा बुंबावनो भिडिअखौलाय आङो बानायनो गोसो जासोयो ओमफ्रायो टेलर जानायखाय कन्टेन्टफोरानो फैला आरोना गोसोआवनो माबा एकदम दिनै मा ड्रेस सुगोन गाबोन मा डिजाइननि ब्लाउस सुगोन इदिल' सानबाय थाग्रासो जाबाय ओमफ्राय आङो सानसेयावनो गांसे ब्लाउस सुगासिनो दङ माने एसे डिजाइन होनाय आरोना सिम्पोल नोंथांमोननो आङो बेखौ एसे शेयार खालामगोन आरोना आंथ' नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गस्ला आरि सुनाय सोलोंदों मादो होननानै ब्लगाव खननै ना खनथाम खोन्थाखांबाय दां नाथायबा आङो सोलोंनानैबा बेसे रोंखो माखो बेखौथ' नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनांगोन नालाय नङा लोगोफोर ओमफ्राय दासिम आंना ब्लाउस सुनाया 6टा 7टासो जानानै दङ 10टा जाबाथाय नोंथांमोननो शेयार खालामसै आंनि ब्लाउस सुनायखौ एसे नायदो खायलाब खुलाबबो जानो हागौ मोजांबो जानो हागौ आरोना न' खामायहांसिगोन माने ब्लाउस गांसेयावनो 400-500 मोनखायोना न' लोगोफोर सानसेयावनो आङो गांनै सुनो हाबाथाय 1000से मुथु माजों जासिगोनलै आङो इउटुबार जास्लाय टेलर जानायानो साबसिन जासिगोन बानायग्राया आङो जोंहानि न'खौ नुथारिया गोबाव जाबायमोन न' लोगोफोर आयौ मुथुआ माबायदि अयनायसो बोराय कम्बल बोराय आंथ' लोरोबोसो मावनानै जोंहानि न'आव हाबफै आइबो गैया आफाबो गैया जोंहानि न'आव हाबफै थफ्ला थफ्लि नुजोबखादों 03 मुथुनि फिथा देनाय मागोनि फिथाखौनो देखाङाखैमोन देखांनायालाय ओमफ्रायो देबाय थानाय समावनो अनासि बानायग्रोबाय आरो नै बिसोरो जोंनि गामिनिनो ओमफ्राय जोंहानाव फैदोंमोन फिथा देनो थिनबाय दसे ओमफ्राय बिसोरनो साहाजों एसे जाहोनसै होननानै बानायग्रोनाय जाबाय आरो अनासिखौ
जों फिथा जाबाय थानाय समावनो ओमफ्राय नै गामिनि मानसिफोरा आरोबाव फैबावदों आरोना ओमफ्राय फिथाखौबो आं बारा बुरजा खालामाखैमोन ना मोननैसोल'सो खालामदोंमोन ओमफ्राय सोरबा इदिनो मोननैफोर इदि जाबाय आरो ओरैनो साखिनाय होनथा बायदि जाहैबाय ओमफ्राय बिसोरो माबा नारजि खांदों जों गामियाव कास दङ नालाय ओमफ्रायो न' हाबनानै नारजि खांदों आरो नारजिखौबो जोंहा बै थफ्लायावहाय बोननानै दोनदों थांनाय बोसोरनिबो नङा बे नारजिया बै थांनाय बोसोरनिसो गोबाव जाबाय आरो ओमफ्राय आरोबाव नै बेबो जों गामियाथ' लदाबारि गामिजों नांजाबनाय नालाय बिसोरबो नारजि खांथिंदों आरो माने बिसोर गामियावबो कास दङ खाथि कासआ जों गामिनिया सानसे सिगां बिसोरनिया सानसे उन आरो ओमफ्राय बिसोरबो जोंहानावलाय हाबाखैमोन बिसोरो जोंहानि लामाथिं थांनायावहाय जाहा मुथुआ जोंहानावबो नारजि दङ जोंहानावबो लांफै होननानै लेंहरबाय आरो ओमफ्रायो नै बिसोरनोबो खिरखासे हरबाय ओमफ्राय दहाय फार्स्ट फैनाया बिसोरनोबो खिरखासे हरबाय आरो एसे बुरजा दंखायो नालाय बेखायनो हरबाय नै फिथाखौबो देखांबाय ओमफ्राय बियो माबा आरोना खर' मा होनो इदिखौ खर' होनोना बिसिनि आग्लायबाय खर'आ ओमफ्रायहाय फिथाया जाबादि गेरखानै संग्रायसे दालासे दाला संग्राय संग्राय के दालाखौनो संग्राय होनो दाला संग्रायसेखा बेखिनिखौ बानायजोबनांगौ अनजिया आयै हाबाब गसाय उदैफोरानो दुखावजोबगोन गोदो फिथा माबा लावदुम बानायनाय गेलेनायाव दा जोंबो जि गेलेखायोमोन फरायनो रानदो दसेनो माबाखायोना दसेनो खामखायो बे गुदुं जाबायना गुदुंद्राय जाबाय नै जाहा अनजिया फिथाखौ दसेनो बिराद बुरजायाव खामखाबाय हागोन अनजिजों रेजेकआबो बारा जाबावाखै मोनथामल'सो नै इमान गोजानाव मानो लांदों बेखिनिया रेजेक सोरबाफोर फिथायावनो लांनोब्ला लांनो हाबावगोनसो मागोनि थांगोनालाय आं फिथायावनो लांनो हागोन आरो नै दसेनो आधा घन्टा 1 घन्टा जाबायना 1 घन्टा जायाखै दां आधा घन्टा एसे बारबाय आरो 1 घन्टाबो जायाखै बिराद बुरजा खांबाय आंना माबासोना साइज गैलायलाय एकदम लांगाब थांगाबसोना थाब जोबनाय थाबाव हानाय आंना फिथा बानायनाया जोबनायनि लामायाव फैबाय होननानै बुंजायो संग्रायसेखामोन ना जोंहानि माबाया अन गुन्दैया ओमफ्राय आङो बानायजोबनो हानाय नङादां बादि मोनदोंमोन ओमफ्राय बानायजोबनो हाबाय होननानै बुंजागोन आरो ओमफ्राय नै खायसे रेजेकबो जालांबाय बिदिनो सम सम बोरैबा जागारबाय थादों आरोना फिथाया नैबेबो एसे बोरैबा जाबाय ओमफ्राय एसे दंबावो नै अन गुन्दैया बेखौ बे एसेल'खौ दोननोसै आरो गाबोन फुङावहाय माबा जानो थाखाय अनासि जानो थाखाय अनासिनि थाखाय एक्सट्रा देखायाखैना बेखौ एन्थाब बानायजोबगोन होननानैसो देनायमोन ओमफ्रायो एसे दोननानै लानोसै आरो ओमफ्राय दाना हिमानसियाथ' न'आव गैया नालाय बिबैलाहानावसो आलासि जाहैदों फैथ'वाखै ओमफ्राय हिमानसिनि बाहागोनै आङो फिसा एन्थाब बानायनानै दोननो नागिरदों देनां हिमानसि फैबोला होनो नांगोन ना ओमफ्रायो मानसि फिसाखाय फिसा बानायदों आरोना माबायदि जागोनथाय र' एसे नायना नायदो मानसि गिदिरा जाबाथ' बेखौ गब सोनो हास्रागोन ना नै आथाया एसे रानहांबाय माबाबाथाय गोबाव जाबाथाय बोरैबा आथा राननाय जालांना ओमफ्राय फार्स्टआवबासो मोजां जायो दहाय मोजां जासिनायमोन ओमफ्राय गैला नै दायो बोरैबा जालांबाय जा फिसा नुखादों गब सोनो हागोन
सिबिंनि खावसे नारिखलनि खावसे बानायबाय ओमफ्राय हिमानसिनि बाहागोखौ मोननैल' बानायबाय आङो ओमफ्रायथ' फिथा बानायनायल'सो होननानै बुंदोंमोन ना आङो दिनैनि भिडिअ'खौ फिथा बानायनायनि उनावहाय आरो नाबो सारनो लाबायना जोंहा एसे मागोनि नामाव ना जानोसै होननानै दिनैसो फार्स्ट टाइम सारगोन आरो नाखौ ओमफ्राय मोनगोन ना मोनाथाय नायबानो जाबाय बेखौबो एसे भिडिअ लाफानानै होनाय जाबाय आरो ना फिथा बानायनायनि उनावहाय गामसाया बोखोना ला दाब दं गानना लाना माला माला मेरला फैबाय बायदि मोनबाय आं हनै जाखाबायलै आयु लासैबो नालाबो आयौ मासेयानो जागोन गिदिरखौनो लानोसैलै ओमफ्राय ना फिसा फैफानायखौ लानोसै ना नायनोबा इस ना नायबा जालायो लांबानो नुखागोन माथो मेरला माथो न' खेबसेयावनो हा इले नै खेबसे सारनायावनो फैखाबाय इलाय गिदिरखौ लानोसै न' मा नायो रौ जायो थाब हर थैगोन नाखौ जोंहा पासमुखिया थास'जों जानोसै आरो नै संनो लाबाय आङो ओमफ्राय संबाय थानायखौलाय माथो देखायबाय थानो न' एसेबां गोलाव भिडिअ लानाय जायासै आंना दिनैनि ब्लगा बेखिनियानो दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय